Hi everyone, welcome back to my YouTube channel. दिनै आं मोनसे भिडिअ लाबोदों बिराद गोबावनि उनाव भिडिअफोरखौनो बानायनाय जाथारा एसे अलसिया आंबो दा आङो दिनै गोसोखांबाय ओमफ्राय दा भिडिअ खालामनो नागिरबाय आङो उन्दुबाय थादोंमोन ओरै बिसिनियाव उन्दुबाय थादोंमोन दासो सिखारनानै आङो गोसोखांबाय जे आङो दाख्लैयो नै ओरैनि वालखौ प्राइमार होदोंमोन दा बे प्राइमाराव आङो दिनै कालार होनो नागिरदों कालारखौबो लाबोखाबाय आङो कालारना जाहैबाय क्रीम कालार होनो नागिरदों दा ओरैजाय बेयावल' होगोन क्रीम कालारखौ ओमफ्राय दा बेखौनो आङो मावनोसै माथो खालामनो कालारा नैबेनो दाम खमनिसो बांद्राय दाम नङा बियो 1 लिटार नैबे वालाव 1 लिटारानो थोगोन ओमफ्राय बे दामा जाबाय 250 लादों 250ल' बांद्राय दाम गोसा नङा माने बारा माहाजोनबो नङा नालाय आङो ओंखायनो आङो दाम खमनि कालारखौनो होगोन आरोखि नायदोनि होनबा माबायदि नुयो 1 2 3 फाइनालि लोगोफोर आङो रंखौ नै होखांबाय नायदो नोंथांमोना माबायदि नुदों आंथ' बिराद मोजां नुदों मबाइल केमेरायावसो माबायदि नुयो आं बेखौ मिथिया जायखिया आङो बेखौ फसायदों आरोखि ना फसायनानैनो आं बेखौ फुनखादों बेखौ आं रावनोबो मिस्ट्रिफोरनो फुनाखै आङो निजा फुनदों दा बावैसो फुनखादों बेखौ फुननायनि सिगाङाव व्हाइट सिमेन्ट होदों व्हाइट सिमेन्ट होखांनानै ओमफ्राय प्राइमार होदों प्राइमार गुफुर ओमफ्राय दा नै बेखौ होबाय बेखौ आङो खननै फुनबाय दा बेहाय डाबल फुननाय जाहैबाय सिंगेल नङा बेयो डाबल ओरैबायदि फुनबाय आङो मेंजोब्बाय आथिङा ख्रुब ख्रुब मोनजोब्बाय एकदम मालायफोरनावथ' फुनहैफेरा न'आवसो आं फुनदों आरोखि ना आङो रंनि मिस्ट्रि नङा दा सोलोंनाय जाहैबाय न'आवनो माबायदि जादों नायदो आं नुनायावथ' बिराद प्लेन नुदों दा बारा रानबावाखै रानबा एकदम प्लेन नुसिनबावगोन खोमा आंनि आइडिया थारमाने गाइस नै सिगाङावनो बेबायदि गुफुरमोन बियो व्हाइट सिमेन्ट बे व्हाइट सिमेन्ट ओमफ्राय ओरैजाय नै बेयो प्राइमार बेयो प्राइमार ओमफ्राय प्राइमार होखांनानै नै कालार होबाय आं बरिया नुबाय लाइटजों बिराद साथिदों ओमफ्राय केमेरायाव बांद्राय मोजां नुवाखै जानांगौ फुलाला नुगोन जानांगौ ओमफ्राय गाइस नै बिथिंजाय आङो पिंक होनाय जासिगोन पिंक ओरैजाय नैबे वालाव पिंक कालार होगोन नैबे साइडआव गाबोनफोरनो होगोन आङो नैबे खनायाव एसे प्राइमार होबावनांगौ ओमफ्राय बेखौ होखांबानो आङो पिंक होसिगोन पिंक बिथिं पिंक होखांनानै नै ओरैजाय आङो माबा होगोन पार्पल कालार फान्थाव कालार बायदि पार्पल होगोन बिथिंजाय बिथिं प्राइमार होआखै व्हाइट सिमेन्टल' बियो बेखौ होखांनानै नै ओरैजाय नै बिथिंजाय आङो माबा होगोन ब्राउन कालार नैबे दर्जानि बायदि कालारखौ होगोन आं बिथिंजाय ओमफ्राय नैबे साइडआव आङो व्हाइट सिमेन्ट प्राइमार होखाबाय ओमफ्राय ओरैजाय एसे दंबावो प्राइमार होनो बेखौ गाबोन सबनियानि गेजेरावनो आङो होजोबगोन बरिया खालामगोन आं न'खौ नैबेबायदि ब्राउन कालार होगोन आं बिथिंजाय दर्जाजों मिलायनायनि ओइथिंजाय पार्पल कालार ओमफ्राय नै बिथिंजाय पिंकनिफ्राय ओरैजाय क्रिम बरिया दा लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय ना मा होनो गाइस नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय